गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। हाग्रामा महिलारिनाव खामानि मावनायनि हिसाब बिदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फिन हाग्रामा महिलारिनिसिम सोंथि खालामदों। बिथां प्रमद बर'आ बिथाङा बुंदों, जों 400निबो बांसिन गुदि फरायसालिफोरखौ रिफायरिं खालामबाय। 100निबो बांसिन गोदानै फरायसालि गायसनबाय। 400निबो बांसिन फरायसालिफोरखौ सरकारि खालामबाय। 1000 किल'मिटारनिबो बांसिन गोलाव लामा बानायबाय। बेफोरनि हिसाबखौ हाग्रामा महिलारिया हो। बेनि अनगायैबो EMMCLA क्वार्टारखौ मानो लुफुंनो हायाखै होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिनिसिम गोख्रों हिसाब बिदों। प्रमद बर'नि सोंथियाव हाग्रामानि 17 बोसोर खुंथायाव बिटिआरआव मानो सान्थि गैयामोन, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ फारि फारि हाग्रामा महिलारिनिसिम सोंथि खालामदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ आंगो फिसाय आरो 2 उन्दै फिसालाखौ गारनानै बहाबा खारखोमाना दं। ब्रह्मपारा गामिनि सोदोम ब्रह्मनि अनजालि बिसि माइनाव ब्रह्मआ दुखुगोनां रावजों उन्दै फिसालायाबो फैफिननो खावलायदों। बिमाखौ बिमा थांनायनिफ्रायनो ओंखाम जायाखै होनना बुंदों। गावनि उन्दै फिसालाया खनले खनले फैफिननो खावलायदों। क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउटप'स्टनि सिङाव थानाय ब्रह्मपारा गामिनि संसार जाफुनाय सोदोम ब्रह्मनि अनजालि बिसि माइनाव ब्रह्मआ गुबुन हौवाजों खारनानै दं। खौरांनि गेजेरजों फिसाय आरो न'खरनि सोद्रोमाफोरा दुखुगोनाङै खावलायदों। नोंखौ नागिरै नागिरै गोबां रां खरसा थांबाय होनना फैफिननो खावलायदों। बेनिखायनो सोरबाफोर माइनाव ब्रह्मखौ नुसनोब्ला खौरां हरनो खावलायदों। न'खरनि सुबुङा गोथार नायखांग्रा थानसालि बेखेवदों। चिरां जिल्ला सान्थिपुर ओनसोलनि निज्लागुरि गामियाव बार गाज्रि नांनाय, सानाय सुनाय जानाय बायदि बायदि बेमारखौ फाहामनो मैया बिस्थिबार बारायखालि गोथार नायखांग्रा थानसालि बेखेवदों। चिरां जिल्ला सान्थिपुर ओनसोलनि निज्लागुरि गामियाव सोरबाफोर नायजानो खाबु लानो गोसो दंब्ला फैनानै नायफैनो खावलायदों। नायखांग्रा अजाया खुंग्रिं गोजौ फरायसालियाव थाखो 6आव फरायनाय सासे उन्दै हिनजावसाया गोमानानै दं। चिरां जिल्ला खुंग्रिं सोमखोरफुरि गामिनि मंगल स्वर्गियारिनि फिसाजो सानस्रि स्वर्गियारिया गोमानानै दङ। बे हिनजावसाया थांनाय 12 जुननिफ्रायनो गोमानानै दङ। इउनिट टेस्ट आनजाद होनो फैनानै दिनैसिमबो न'आव फैफिनाखै होननानै न'खरनि मानसिफ्रा फोरमायहरदों। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला खुंग्रिं दालाइसा एबसुनि बोसोनगिरि नेपसुन औवारि 7002432422 नङाब्ला गाहाय नेहाथारि दैमालु बसुमतारि 913610580580 बे होखानाय जानबुं अनजिमायाव खौरां हरनो खावलायदों। ST दाबिखौ लानानै मैया आसाया बिटिआरनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोख्रों खुद्रिसारदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगावनि 31 नं माहारियारि राजा लामायाव मैया आसाया ST दाबिखौ लानानै 12 घन्टा सम खुद्रिसारदों। मिथिनाय बादिब्ला खुद्रिसारनाय समाव पुलिसजों सा 15 आसा सोद्रोमाफोरखौ हमनानै लानानै थाङो। बे खुद्रिसारनायनि सायाव आसानि मावफुं आफादगिरि आमखा मुर्मुआ बुङो, दावराव दावसि गैयै सान्थि भाबै आन्दालन खालामदोंमोन। नाथाय पुलिसआ मानो लानानै थांखो बेखौ जाहाथे पुलिस बिफाना क्लियार खालामनानै होनांगौ होनना आसानि मावफुं आफादगिरि आमखा मुर्मुआ गोख्रों रावजों बुंदों। आरो बिथाङा बुंबावदों, बेंगल झारखन्डआव जेरै ST मोनदों आसामावबो मोननांगोन होनना बुंथियो आरो बे दाबिखौ 2023आवनो मोननांगोन होनना गोख्रों रावजों बुंथिबावदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।